आरो नैबे समाव जोंनि जिखिनि सुथुरफोर जायफोर सोबख'दों, नासयदों, थगायदों, बे सुथुरफ्राबो हमनो हाबाय जे बर' हारिखौ जे थगायनानै, सोबख'नानै, नासयनानै, सिगिनानै गादबनो हानाय हारि नङा। बे हारिया दावगालांगासिनो दङ, दावगालांगासिनो दङ। बे गासैखौबो नुनानै दिनै बिथांमोनाबो मोनसे लामा आन्दायनाय बायदि जादों एबा जोंजों बिथांमोना कम्प्रमाइस खालामनाय बायदि जादों। दा बे समावनो जोंहा जोंनि हारिनि राजखान्थि दैदेनगिरिनिफ्राय लानानै गासैबो ज' जानानै आवगायलांनायनि मोनसे सम फैदों। आङो दिनै बे गोरोबथा सानाव जोंनि गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गासैबो बर'नि दैदेनगिरि गेदेमाफोर जायफोर हारिनि थाखाय खामानि मावलांबाय बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरदों। आरो इयुनाव जाहाथे जों खौसे जानानै आवगायलांनो हायो बेखौनो लानानै आङो बयनिसिमबो दिनै गोरोबथा सानाव गाहाम हामलायनाय बावनायजों लोगोसे आंनि खावलायनायखौ आङो बावहरदों। गोजोन गोरोबथानि खोथा बुंबाय थादों नोंथाङा, बे गोजोन गोरोबथानि खोथायाव दिनैसिमबो 5 बोसोर जाबाय, बेवहाय बांसिनै माबे गोजोनखौ नोंथाङा हास्थायो बा लुबैदों? बांसिन आरो खम होननाय बाथ्रा गैया। बयनिख्रुइ गोनांसिनानो जाबाय गोजोनमोन, थासारिया मोजां जानांगोन, पिसा सान्थिया फैनांगोन। मानोना असान्थिनि समाव ना मोजाङै सोलोंथाइ लानो हायो, ना मोजाङै रांखान्थियाव जौगानो हायो, ना समाजखौ जों दावगालांनो हायो। बेबायदि गोबां बिथिंफोरा जोंहा बै समाव साननाय दङमोन। दा दिनै गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगोनो जोंनि हारिनि सोमावसारग्राफ्रा जिहेथु मेन स्ट्रिमाव फैबाय, हाथियार लाग्राफ्रा मेन स्ट्रिमाव फैबाय, सोमावसारग्राफोरा गोरोबथायाव थानानै गोरोबथा खालामनानै दिनै हारि दानायनि एजेन्डायाव हाबा मावबाय। दा बेनो गासैबो एचिभमेन्ट। आरो एखेलोगे 5 बोसोर जे बेवहाय सान्थिया दङ, आगोलाव जे 40-50 बोसोर जे सान्थि गैयामोन, बे बेसेबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट। आरो बेखौ बे गोजोनखौ बे सान्थिखौ जोंनो लाइमोनफोरनि थाखाय नांगो, उन्दैफोरनि थाखाय नांगो, आइजोफोरनि थाखाय नांगो, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनि थाखाय गोजोनखौ नांगो। गोजोना थाबासो जौगानाया फैगोन। आं अलरेडि स्पिचआव बुंलांबाय जे केसखौ लानानै सावरायगासिनो दङ आरो जों बेखौ लानानै जोबोद सिरियास। बे मेटारखौ लानानै पलिटिकेलि जोङो गोबां समाव इन्टारफेयार खालामाखै, मानोना जुडिसियारि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा नंखायनो आङो हम मिनिस्टार बिथांखौ खननै खनथामसो मोजाङैनो बुंबाय, बिथाङाबो पजिटिभलि खोनासंदों। आरो प्राइम मिनिस्टार बिथांखौबो खनसे बुंबाय। दा आं सानदों जे आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथांजों जोङो गाबोनो सावरायबावगोन आरो जोङो नेक्स्ट स्टेपाव जाहाथे बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावगोन। गोरोबथानि दफानि जिखिनि लिरनाय जिखिनि गिदिर गिदिर फसंथान बेनि प्रसेसा माबायदि जानांगौ? बे प्रसेसा अलमस्ट जोबनाय फारसे फैबाय। फ्राय 80% जोंनि DPR बानायनाय मा बानायनाय बे जोबजोब्बाय। बे गासैखौबो जोङो थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो। अपजिसन पार्टिया बुंदोंदि 1500 कौटि गोरोबथानि फैसाखौ मोनोना मोनाखै बेनि क्लियारिफिकेसन होनांगौ। बिथांमोना क्लियारिफिकेसन बियाखै, बिथांमोना 1500 कौटिखौ लाबोनानै जाबाय होनदों। 1500 कौटिनि फैसाखौ आथानाबो लाबोनानै जायाखै। बे 1500 कौटिया रायजो राजानि आरो नंखायनो बेवहाय गासैबो फसंथानफोरा लिरनाय दंखायो। बेखौ मोनफा मोनफा रायजो राजानिफ्राय रायजो राजानि थाखाय बेखौ लुफुंनाय जागोन। आरो दायो जोंहा रामफल बिलाव इन्डास्ट्रियेल पार्क, कख्लाबारियाव इन्डास्ट्रियेल पार्क, बेबायदि गोबां जिनिसफोरा अलरेडि सेंसन जाखाबाय। बेखौ लासै लासैनो जोङो गायसनलांबाय थागोन। नोंथांनि दैदेननाय जिथु BTR सरकारनि 5 बोसोर जे बे समाव साख्रिनि सोरजिनाय बिथिङाव गोबां खम होननानै गोबां सावरायसोलायदों। साख्रिया जेरै काउन्सिल लेभेलनि जि साख्रि, बे साख्रिया गोबां थाया, जिखिनि दङ बेखौ होगासिनो दङ। आरो फ्राय 2000सो जिखिनि साख्रि दङ बेखौ जोङो होगोन। साख्रिनि अनगायै गुबुन एमप्लयमेन्टखौ जों गोसो होदों, मानोना बड'लेण्डआव बेबायदि टाउन सहर बेबायदि गैसोआ। बेवहाय बेफार फालांगिनि खालामनायनिबो माबाया लिमिटेसन दङ। ओंखायनो इन्टारप्रिनार लाइनाव गुबुन गुबुन लाइनाव स्किल जि स्किलिं खालामनाय लाइनाव बे लाइनाव जों गोसो होदों। लाइभलिहुड मेनेजमेन्ट लाइनाव जोङो गोसो होदों। ITI माखासेखौ जोङो डेभेलप खालामनायाव गोसो होदों, जाहाथे बेबायदि बिथिङाव रोजा रोजा सुबुंफ्रा इमप्लयमेन्ट मोननो हायो। आङो बे समाव गोथार बाथौ सान जोंहा फैगासिनो दङ। बेनि जों बाथौ सिबियारि आरो गासैबो बर' आफा आइ आफा रायजो राजानिसिम गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनायखौ बावहरदों।